Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट लाना फैदों बे आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर जकिंखौ नोंथांमोना गोबांथार मानसियानो सिनाय जानांगौ ओमफ्राय सोरबा सोरबा सिनायाबो जानांगौ ओमफ्राय सिनायिफोरा आंनि भिडिअखौ नायबा मोनथिलांगोन एबा सिनायगोन ओमफ्राय जाय सिनायखायो बिथांमोनाथ' सिनायखायोसै ओमफ्राय जकिंनि सायाव सासे आइजो इउटुबाराहाय गोबांथार बाथ्रा बुंदों आरोना बे बुंनाय भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन ओमफ्राय बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंना लादो एबा नायना लादो ओमफ्राय जकिंखौथ' मा होनबावनो आरोना जकिंखौ दा बांसिनानो मा होनो फेसबुकाव बांसिनानो मोनथियो आरोना ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना नैबे जकिंनि भिडिअखौ नायना लादो बै बर' आइजो इउटुबारा मा बुंदों मा मादों नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन बिदिबा नायना लागोदो लोगोफोर जकिं सारखौनो होनोसै आरोना आङो ओमफ्राय जोबोद माने फेसबुकखौ क्लिन खालामोनो बिथाङा ओमफ्राय आं मोनो नोंथांजों बाजि नांदों आंनि स्क्रिनशट होदों गोजौआव नायना ला पलिसि इसु बेखौ जुदि सल्भ खालामनो हायोबा आं थांनानै नोंथांनि आथिंखौ खुलुमगोन आरो आं मास मोनसे चान्स होगोन बेखौ क्लिन खालामनायनि थाखाय मास मोनसे चान्स होगोन आरोना मास मोनसेयाव जुदि क्लिन खालामनो हायोबा आं थांनानै नोंथांनि आथिंखौ गुग्रुब खुलुमहैगोन ओमफ्राय नोंथाङा बिराद मोजां कन्टेन्ट इयो मोजां मोनो जोंबो सापर्टबो खालामो बयबो माने ओमफ्राय आं नोंथां मोनसे खोनानो मोन्दों जे नोंथाङा बहुत मानसिफोरखौनो रिप्लाइ होआनो ओमफ्राय नोंथाङा भिडिअफोरखौ आद्रा खेस्रा बानायनानै मानसिफोरनो माने खिन्थायो बे मोजां बाथ्रा नङा खिन्थानांगौ मोजांखौ खिन्थानांगौ आरोना ओमफ्राय जोंबो बहुत माने फार्स्ट टाइमाव नायदोंमोन आरोना बेबायदिनो नोंथांनि भिडिअखौ बिदि मनिटाइज खालामनांगौ फैसा मोनो माबा माबि होननानै फार्स्टआव नायदोंमोन दै जोङो ओमफ्राय नायनायाव ओमफ्राय आद्रा खिन्थानानै दोनलाङो बिदि खालामनांगौ बिदिल' होननानै बुंनानै ओमफ्राय माबायदि खालामथारनांगौ बेखौ बुङा ओमफ्राय दिनै नाय जोङो गावनो सेस्था खालामनानै जों गावनो मालायनि एसे जायफोरा मिन्थियोमोन बिसोरनिफ्राय एसे लानानै माने मिन्थिनानै जोङो खालामना लाबाय जों एसे एनै इनकाम खालामनो हाबाय दा जों फेसबुकाव ओमफ्राय जों माने बे भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नैबे जकिंनि सायाव बुंनाय मोनसे भिडिअखौ फुरा नायजोबा गावनि फेसबुक पेजाव थांनानै नायनो हागोन लोगोफोर आं फेसबुक पेजनि नामखौ स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोना थांनानै नायनो हागोन फुल भिडिअखौ नायजोबनोबा ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय